खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो रायजोआव सिखाव दाखाथिफोरनि साहसआ बांदों मा सान मा हर मानसि गोनां न' मानसि गैयै न' जेराव मेराव सिखावनि उदखार नाथाय सिखावनि साहसआ एसेबांसिम सौहैगोन बेखौ नोंथाङाबो सानस्लाबनो हायाखै जानांगौ जरहाटनि मोनसे जाथाय सानै सिखावा केक बानायग्रा गलानि सिङावनो सिखावै हाबनानै जोनोम सान फालिदों बे जाथाया जरहाटनि बरुवा चारियालियाव थानाय मनीषा बेकारियाव जादों सीसीटीवीआव नुजाथिनाय बायदिब्ला सानै सिखावा गला सिङाव हाबनानै गावसोरनि जोनोम सान फालिदों गलायाव थानाय केकफोरखौ जेरै मेरै हानदों जादों खुबैलायदों मोखाङाव फोनलायदों बेल' नङा गला सिङाव मोसानानैबो जोनोम सान फालिदों सिखावफोरा केक गलायाव थानाय केकफोरखौ गासैबो खहा खालामनायनि अनगायैबो लेपटपखौबो थेर बेथेर खालामदों आरो सीसीटीवी केमेराखौबो गंसे थेर बेथेर खालामदों सिखावफोरा नाथाय बेफोर गासै जाथाया एसपी अफिसनि साखाथियावनो जादों जाय जाथाया पुलिस बिफाननि थाखाय लाजिनांथाव जादों बे जाथायखौ लानानै गला बिगोमाया पुलिस थानायाव एफआइआर होबाय नाथाय दायनिगिरिफोरखौ हमनो हानायनि दासिम जेबो खौरां मोनथ'नाय जायाखै बेराफारसेथिं क'क्राझारावबो सिखावनि उदखार फ्राय सानफ्रामबो बांदों सिखावनि उदखारा बे खेबाव खौरांगिरिनि रेस्टुरेन्टआवनो सिखावनि उदखार क'क्राझार कटपारायाव थानाय एसबिआइनि साखाथियाव थानाय मौबन रेस्टुरेन्टनि ताला देखावनानै रां खावनानै लांदों सिखावफोरा जाय जाथाया गासैबो सीसीटीवीआव सेबखांजादों दुलाराय बर' माहारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां एकाडेमिक इयार 2023-24 अदेबानि देग्लायनिफ्राय हायार सेकेन्डारियाव बर' बिजोंजों फरायनो मोनसिगोन बेनि थाखाय आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलआ मोनसे फोसावथाय होदों फोसावथायनि बायदिब्ला गिबि खेबाव आरिमु बिफान अदेबानि आर्ट्सआव बर' बिजोंजों सोलोंथाइ होनाय जागोन हिस्ट्रि जिअ'ग्राफि एडुकेशन लजिक एन्ड फिल'सफि इक'नमिक्स पलिटिकेल साइन्स इनभाइरमेन्टेल एडुकेशन मैथमेटिक्स आरो स्वादेश अध्ययन बेफोर आयदाफोरखौ बर' रावजोंनो फरायनो मोनसिगोन हायार सेकेन्डारियाव थाखानाय बिजोंफोरनि अनगायैबो बर' बिजोंखौबो गनायथि होबाय बेनिखायनो जाय फसंथानफोरा एबा कलेजफोरा हायार सेकेन्डारियाव बर' बिजोंखौ सोफादेरनो गोसो बिथांमोना जाहाथे बेनि सोमोन्दै आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलनो मिथिहोहरो बेनि थाखाय खावलायहरदों बेनि अनगायैबो बेफोर फसंथानफोराव थानाय गासैबो पोस्ट ग्रेजुएट फोरोंगिरिफोरनि मुंनि फारिलाइजों लोगोसे सोर फोरोंगिरिया मा आयदाखौ फोरोङो बेनि सोमोन्दैबो मख'फानो थाखाय खावलायहरदों आरो बेखौ आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलनि मावख'आव जमा होनो थाखायबो बुंथिहरदों क'क्राझार जिल्लानि फकिराग्रामाव पुलिसनि बोलेर' गारिजों सौख्रांनायाव थाखोसेयाव फरायनाय सासे फरायसुलिनि जिउ खहा जादों रायखांनो गोनांदि पुलिसा जौ लोंनानै गारि सालायनायनि उनाव जाब्रबथाय खालामनाय जाथायफोरा दासान्दि जाबाय थादों जायनाखि जौ लोंनानै गारि सालायनायखौ होबथानाया पुलिसनि बिबान नाथाय पुलिसानो जुदि गावनि बिबानखौ मावालासे बेनि उल्थायै जौ लोंनानै गारि सालायोब्ला रायजो राजानि रैखाथिया बहा थांगोन साननैसो सिगां माजुलिनि गारमराव एडिशनेल डिपुटि कमिशनारनि कनभय गारिनि सौख्रांनायजों सासे 7 थाखोआव फरायनाय फरायसाया जिउ खोमानो गोनां जादोंमोन फिन आसाम पुलिसा जौ लोंनानै गारि सालायनायजों सासे उन्दै गथ'सानि जिउ खहा जादों सिंगिमारि गामिनि जेबि स्कुलनि थाखोसेयाव फरायनाय हरजिना कन्दकारा फरायसालिनिफ्राय न' फारसे फैबाय थानाय समावनो पुलिसनि बोलेर' गारिया सौख्रांदों जायजों फरायसुलिया गोब्राबै जोखोम जादोंमोन आरो फाहामथायनि थाखाय क'क्राझारनि एमआरएम देहा फाहामसालियावबो थिसननाय जादोंमोन नाथाय गोब्राबथार जोखोम जानायलाय रैखा खालामनो हानाय जायाखै फरायसुलिखौ जाब्रबथाय जानाय जाथायखौ लानानै एबिएमसु आरो रायजो राजाफ्रा खुद्रिदों पुलिसा जौ लोंनानै गारि सालायदोंमोन जायनि थाखाय बे जाथाया जानो मोन्दों होननानै अजद होदों रायजो राजाफ्रा बेनिखायनो गारि सालायग्रानि हेंथा गोख्रों राहा लानो थाखायबो क'क्राझारनि एसपिखौ खावलायदों बेनि अनगायैबो जाय गारिजों उन्दै फरायसाखौ सौख्रांदों बे गारिना जेबो पलिउसन इन्सुरेन्स आरो आरसिबो गैया होननानै फोरमायथिदों बिथांमोना आयेनखौ रैखाथि होग्रा पुलिस बिफानानो बेबायदि खालामोब्ला रायजो राजानि रैखाथिया बहा थांगोन होननानै खुद्रिदों बिथांमोनहा शपिं मलाव हाबनायनि सिगां जों गासैबो शपिं मलनि मोखाङाव थानाय बेग दोनग्रा काउन्टाराव गाव गावनि बेगफोरखौ दोनथ'यो नङासै नाथाय काउन्टाराव दोननाय नोंथांनि बेगआ बेसेबां रैखाथि बेनि मोनसे गोथां बिदिन्थि धुब्रीनि गंसे शपिं मलनि बेग काउन्टाराव बेग दोनथ'नानै सासे सुबुङा खोमानानै लानो गोनां जादों 55,000 रां बे जाथाया धुब्रीनि एम बाजार शपिं मलाव जादों आमजाद हुसैन मुंनि कास्टमारनिया बेगजों लोगोसे बेगाव थानाय 55,000 रां आरो गोनां फोरमान बिलाइफोरा काउन्टारनिफ्रायनो खावजादों
आमजाद हुसैना फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा फिसाज्लानि मुं थिसननो थाखाय SBI ब्रान्चनिफ्राय 55,000 रां दिहुननानै लानानै फैदोंमोन आरो माखासे गोनां जानाय मुवा बेसादफोरखौ बायनो थाखाय एम बाजार शपिं मलाव हाबदोंमोन, जेराव बिथाङा गावनि बेगखौ काउन्टाराव दोननानै टकेनबो लानानै थांदोंमोन। नाथाय मलनिफ्राय ओंखारबोनायनि उनाव टकेन दिन्थिब्लाबो बेगखौ दिहुननानै होनो हायाखै, बेगखौ नेग्राया। जाथाय जानाय लोगो लोगोनो आमजाद हुसैन बिथाङा धुबरी सदर थानायाव एफआइआर होदों। ओजोंहाय थारैनो आमजाद हुसैननि बेगआ बहा थांमारदों बेखौ मिथिनो थाखाय CCTVआव नायनानै नुनायनि सायाव मलनि मेनेजारआ फोरमायथिनाय बायदिब्ला आमजाद हुसैना बेंकनिफ्राय रां दिहुननानै लानानै फैनायनि थाखाय माखासे सानै साथामसो सुबुंफोरा आमजाद हुसैननि उन उन फैफाखादोंमोन। बेनि उनाव आमजाद हुसैना जेब्ला बेगखौ दोननानै शपिं मल सिङाव हाबदों, बे समावनो सिनाय मोनै सुबुङा काउन्टाराव फैनानै लामायाव थानाय मटर साइकेलखौ बोखारनो थाखाय सिकिउरिटि गार्डखौ लेंफैदोंमोन। बेनि उनावनो सिकिउरिटि गार्डआ मददनि थाखाय ओंखारबोनाय लोगो लोगोनो रां थानाय आमजाद हुसैननि बेगखौ सिखावा लानानै आनज्रायलांदों। नोंथाङा जुदि बिटिआरनि थागिबि आरो नोंथाङा जुदि जेखाइ खबाइ जे लानानै ना सारनानै लायनो सानदोंबा थांनायनि सिगां नोंथाङा बे खौरांखौ खोनासंनाया गोनांथि, नङाबा 6 दाननि जोबथेसालियाव थानायनि साजा मोननो हागौ आरो 2,000 रांनि जुरिमाना जानो हागौ। आसाम फिसारि एक्ट 1953 नि बायदियै नाफोरखौ रैखाथि होनो थाखाय राकेश ब्रह्मनि गोख्रों सांग्रांथि। बिथाङा फोरमायथिदों दि नाया दा बिदै दैनायनि सम, बेनिखायनो ना हमनाय नुयोब्ला ओनसोलनि VCTC चेयारमेन आरो मेम्बारफोरखौ मिथिहोहरनो थाखाय बुंथिदों राकेश ब्रह्मआ। BTC सोरखारनि टल फ्रि नाम्बार 700-250-5633 बे नाम्बाराव जाहाथे ओनसोलनि VCTC चेयारमेन आरो मेम्बारफोरा मिथिहोहरो बेनि थाखाय खावलायहरदों आरो बे ना हमनायनि हेंथाया 15 जुलाइसिम थागोन होननानैबो फोरमायथिदों राकेश ब्रह्मआ। बिटिआरनि गाहाया बेनि सायाव गोख्रों नोजोर लाखिनो बिथोन होदों आरो बेनि सोमोन्दै SP DCफोरनोबो मिथिहोखानाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। सोरबा जुदि बिदै गोनां नाखौ हमोबा 6 दान जोबथेसालियाव थानायनि साजा आरो 2,000 जुरिमाना होनांगोन होननानैबो फोरमायथिदों बिथां राकेश ब्रह्मआ। बेनिखायनो नोंथाङा दैयाव ना लायनानै बोथिसे ओंखाम जाफैनो सानदोंबा खेबसे सानफिननाया गाहाम। आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलनिफ्राय HS फार्स्ट इयाराव एडमिशन लानायनि सायाव नटिफिकेशन फोसावदों। आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलनि सिङाव थानाय गुबुन गुबुन इन्स्टिटिउशनफोराव HS फार्स्ट इयाराव एडमिशन लानो थाखाय फैगौ 29 मेनिफ्राय 17 जुनसिम दर्पण एडमिशन पर्टेलखौ बेखेवनानै होगोन। फरायसाफोरा darpan.ahsec.online.in नङाबा ahsec.assam.gov.in आव थांनानै गुबुन गुबुन फसंथानफोराव एडमिशननि थाखाय अनलाइन एप्लिकेशन होनो हागोन। नटिफिकेशनाव फोसावनाय बायदिब्ला अनलाइन एप्लिकेशनखौ 29 मेनिफ्राय 9 जुनसिमनि गेजेराव खालामनो हागोन। सेलेक्शन आरो वेटिं लिस्टखौ इन्स्टिटिउशनफोरा 10 जुननिफ्राय 12 जुनावनो बानायगोन। बेनि उनाव सेलेक्शन जानाय फरायसाफोरनि मुं आरो वेटिं लिस्टआव थानाय फरायसाफोरनि मुंखौ 12 जुननिफ्राय 15 जुनसिमनि गेजेरावनो फोसावनानै होगोन। फरायसाफोरा 13 जुननिफ्राय 15 जुनसिम एडमिशनखौ लानो नांगोन। बेनि अनगायैबो माखासे गाइडलाइन आरो SOPफोर दंबावो, जेरै सासे फरायसाया मोनबानि गोबां एप्लिकेशन जमा होनो मोननाय नङा, दर्पण पर्टेलनि गेजेरजों एप्लिकेशनखौ जमा होनो नांगोन आरो माखासे। मख'नो गोनांदि HS फार्स्ट इयारनि थाखाय अफलाइन एडमिशन जानाय नङा। फरायसाफोरनि रेजिस्ट्रेशना आगस्तनि गिबि सप्तानिफ्राय जागायजेनगोन। जायफोर फरायसाफोरा दर्पण पर्टेलनि गेजेरजों एडमिशनखौ लादों बिथांमोनहासो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन। हादोराव 2,000 रां बिलाइ बन्द जानायनि उनाव गोदान रां ओंखारगोन। 75 गथा रां ओंखारसिगोन हादोराव। मख'नो गोनांदि गाबोन 28 मेयाव गोदान पार्लियामेन्ट बिल्डिंखौ बेखेवगोन आरो भारतआ उदांस्रि जानाया 75 बोसोर जानायजों लोब्बा लाखिनानैनो भारतआव 75 रां खावरि दिहुनगोन। दिल्लीयाव थानाय गोदान पार्लियामेन्ट बिल्डिंखौ गाबोन प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि आरो लकसभानि बुंथिगिरि ओम बिरला बिथांमोनहा बेखेवगोन। तामुलपुर नाग्रिजुलियाव गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे 3 सुबुंखौ हमनो हादों। हमजानाय सुबुंफोरनि मुङा फारियै राजीव कुमार ब्रह्म, पवन बिश्वास आरो सासे आइजो। गासै 70 केजि गान्जाखौ उदालगुरिनिफ्राय तामुलपुर फारसे लांगासिनो दंमोन। बेयावनो गोख्रों सेबनायाव तामुलपुर नाग्रिजुलियाव गंसे मारुति गारिनिफ्राय 70 केजि गान्जाखौ हमनो हादों। लोगोसे बे दायाव 3 सुबुंफोरखौबो हमनो हादों।
दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों